हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान भिडिअ'आव बरायनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ' लाना फैदों। बेनो जाहैबाय नैबेबायदि फट'आव टेक्स्ट लिरनाय स्टाइलखौ माबायदि लिरो, माबे एप्सआव लिरो, आं नोंथांमोननो दिनै बेखौ फोरोंगोन आरो दिन्थिगोन। नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोबजासिम। नोंथाङा प्ले स्ट'राव थांनानै पिक्सार एडिटर होननानै सार्च खालामबानो जाबाय। बिनि उनावहाय पिक्सेल लेब होननाय मोनसे एप्स ओंखारगोन, बेखौ इनस्टल खालामना लाग्रोदो। आं सिगाङावनो इनस्टल खालामखानाय दं। बेखौ इनस्टल खालामखांनायनि उनावहाय बे फैनानै नोंथांनि क्रोम ब्राउजाराव थांग्रोदो। क्रोम ब्राउजाराव थांनानै सार्च खालामबानो जाबाय अर्बान जांगल फन। बेखौ लिरनानै सार्च खालामदो। सार्च खालामनायनि उनावहाय बे अर्बान जांगल फन मोनसे लिंक फैदों, बे लिंकआवनो सेरना होबानो जाबाय। सेरनायनि उनाव नुगोन बेयाव अर्बान जांगलनि टेक्स्ट स्टाइला फैबाय। जों दा बेखौ डाउनलड खालामना लाग्रोनांगोन। आंथ' डाउनलड खालामखानाय सिगाङावनो। बे डाउनलडआव थुनानै डाउनलड खालामना लाबानो जाबाय। दा बेखौ डाउनलड खालामनायनि उनावहाय जोङो पिक्सारखौ डाउनलड खालामगोन। पिक्सारखौ डाउनलड खालामनो थाखाय नोंथाङा सार्चआवहाय साजेक भेलिडिना सार्च खालामबानो जाबाय। ओमफ्राय बिनि उनाव इमेजाव सेरबानो बे पिक्सारफ्रा फैजोबगोन गासिबो। बिनि उनाव पिक्सारखौ सेरनानै डाउनलड खालामना लाग्रोदो। माबे पिक्सारखौ होयो नोंथाङा। दा डाउनलडनि उनावहाय जोङो थांगोन फाइल मेनेजारावहाय। फाइल मेनेजाराव थांनानै जों जिखिनि अर्बान फन टेक्स्ट स्टाइल डाउनलड खालामदों जों बेखौ एक्सट्रेक्ट खालामगोन थांनानै। नोंना बे जिप फाइलसोमोन नालाय। जों डाउनलड फल्डआव थांबाय दा। जोङो बे अर्बान जांगल JIP फाइलाव सेरगोन। सेरनायनि उनाव गाहायाव एक्सट्राक्ट खालामनाय दं, बेयाव सेरबानो जाबाय। बेयाव सेरनानै मोनसे फल्डार बानायना लाग्रोदो। सेलेक्ट फल्डार सेरदो। सेरनानै गाहायाव जों प्लास खालामगोन गोदान फल्डार। लिरबानो जाबाय नों मोनसे अर्बान टेक्स्ट जायखिजाया मोनसे फल्डार नाम होबानो जाबाय। आरो बेयाव जों गाहायाव एक्सट्राक्ट हेयाराव सेरगोन। अब्ला बेबो एक्सट्राक्ट जाना थाबाय स्टाइलाव, फन स्टाइलाव। बेनि उनाव जोङो दायो पिक्सेल लेबआव थांसै जोङो फट' एडिटरावहाय। पिक्सेल लेब एप्सखौ अपेन खालामग्रोदो। अपेन खालामनानै जोंबो बेकग्राउन्ड जि हाग्रानि पिक्सारखौ डाउनलड खालामदोंमोन बे पिक्सारखौ जोंबो एड खालामगोन। नोंथाङा बेकग्राउन्डखौ एड खालामनो थाखाय नैबेयाव सेरबानो जाबाय। बेनि उनावहाय बे इम्पर्टआव सेरबानो जाबाय। इम्पर्टआव सेरनानै नोंथांनि पिक्सारखौ एड खालामदो बेवहाय। जों दा बे नोंथांनि मबाइल केमेरायाव सेरबानो जाबाय। अब्लानो पिक्सारा फैजोबगोन बेवहाय। बेकग्राउन्ड फट'आ डाउनलडआव नोंथाङा जेराव दं बेनिफ्राय नोंसोर पिक्सारखौ एड खालामना लाबोदो बेयाव। बेनि उनाव क्रप साइज इमेज साइजखौ बसायनानै डान खालामबानो जाबाय। पिक्सारखौ एसे फेदेरनानै लाग्रोबानो जाबाय। बिनि उनावहाय जोङो टेक्स्ट लिरगोन। बे टेक्स्टआव सेरबानो जाबाय एयावहाय। बिनि उनाव बे टेक्स्ट प्लासआव सेरदो। सेरनानै बेवहाय लिरबानो जाबाय नोंथाङा मा लिरो। आं बेयाव आंनि चेनेलनि नामखौ लिरगोन। बेखौ एसे फेदेरना लाबानो जाबाय नैबेयाव सेरनानै। बिनि उनाव जों थांगोन फन्टआवहाय। फन्ट साइजआव थांगोन जोङो। फन्ट साइजआव सेरबानो जाबाय। सेरनानै जोङो दा थांगोन माय फन्टआव। आंबो सिगाङावनो इनस्टल खालामखादों फन्टखौ। जों एड खालामगोन। नोंथाङा माबोरै एड खालामगोन आं बेखौ फोरोंनि। बे प्लासआव सेरबानो जाबाय। सेरनानै नोंथाङा फाइल मेनेजाराव अपेन खालामदो। अपेन खालामनानै जों जेरावहाय एक्सट्राक्ट खालामदोंमोन मोनसे फल्डार गोदान लिरनानै अर्बान टेक्स्ट फन्ट होननानै बे फल्डाराव थांबानो जाबाय नोंथाङा। बेखौ अपेन खालामबानो जाबाय। खालामनानै गाहायाव नुगोन अर्बान जांगल डेम'। बेयाव सेरबानो जाबाय। सेरबानो बे बुस्थुआ फैगोन, टेक्स्ट स्टाइलाबो फैगोन। बिनि उनाव बे टेक्स्टखौ सेरना होदो। अब्ला नोंथांनि टेक्स्टआ बेबायदि टेक्स्ट स्टाइलनि जागोन। आं सेरबाय। दा अके खालामदो। बिनि उनावहाय खालामबानो बुम जाबायबो नोंथांनि टेक्स्टआ।
नोंथाङा जि लिरा बेयाव बिदिनो जागोन टेक्स्ट स्टाइला। स' बिनि उनाव बेयाव गोबां फेसिलिटि दं, फन्ट स्टाइल दङ, कालार दङ, साइज सोनानै नोंथाङा फेदेरनो हागोन, एसे गिदिर साइज नांगौ नोंथाङा जेरै गोसो एरै खालामनो हागोन। कालारबो चेन्ज खालामनो हागोन नोंथाङा बेबायदिनो। बिनि उनाव गोबां दङ। स' गुफुरानो कालारा मोजां मोनो। बिनि उनाव बै सेभआव सेरदो, सेरनानै गाहायाव सेभ होदो, सेभ टु गेलारि सेरदो। स' बिनि उनाव नोंथाङा गेलारियाव थांनानै चेक खालामनायानो जाबाय। गेलारियाव जाबाय नोंथाङा अब्लानो पिक्सारा गेलारियाव सेभ जानानै थाबाय। स' टेक्सटआ बेबायदि जाबाय। गोदोनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथाङा भिडिअ'खौ नायनानै जुदि हेल्पफुल जादोंब्ला लाइक खालामबानो जाबाय। लोगोसे गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गोजोन्थों।